हेल' लोगोफोर, बे समाव आङो देग्लायनि 2025 मायथाइनि क्लास्टार लेभेलनि TLM एग्जिबिशनाव मा खालामनानै दिन्थिदों दा बेनि सायाव नोंथांमोननि सोमोन्दै भिडिअ लाबोना होफैदों। फार्स्टआव नुनो मोननाय जादों नैबे मोनसे केरि बेग, जायखौ जोङो पर्टफलिय' बेग होनना बुंनाय जायो। दा बेखौबो फारियै आरामसे साजायनानै लानाय जादों एल्फाबेटफोरनि गेजेरजों, हांखो हाला आरो दाजाब दानख' एबा अनजिमा बेफोर आरो राननाय सानजाबनाय बे सानखान्थिनि सिम्बलफोरखौ बाहाय बाहायनाय जादों बे गथ'फोरखौ एट्राक्ट खालामनो थाखाय। आरो बे बक्सआवनो गासैखौबो मा TLM खालामनाय दङ बेखौ सोनाय जादों। फार्स्टआव दङ नैबे गारां हांखोनि सिनायथि आरो बेनि गारां बोनाय आदबनो। फार्स्टआव बे चार्टआव जोङो गारां हांखोखौ जोङो सिनायना लागोन, कालारखौ कम्बाइनेसन खालामगोन, कालारखौ सिनायगोन, गाबखौ माबोरै गथ'फ्रा फुननांगौ बेखौ नुगोन आरो नैबे खथा बाक्सुखौ जेरै हादों बेखौ हानायनि आदबखौ बिसोरो मोनगोन। लोगोसे बेनि सिङाव फारियै बे आवजों मा सोदोब दाजायो एबा अनि सुर बोनाय सोदोबफोरा मा बेखौ मोनफा मोनफा खिन्थागोन। जेरै बाहाय दं अर, अन आरो बेनिफ्राय सिङाव थागोन गासै अमा, ओमफ्राय आरोबाव दंबावो नै बाहाय मोनफा मोनफा फारि नुलांगोन बेयाव अखा। दा बिदिनो मोनफा हांखोजों जोङो मोनबा बेयाव सोनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बांसिनबो सोनो हागोन, गुबुन आदबैबो लानो हागोन। दा नैबे बेनिमोन आजों जेरै आइ, आफा, बेनिफ्राय आरो मा दङ नायलांबाय था फारि नोंथांमोनहा नुगोन बेखौ। आदा, बेनिफ्राय दङ आसा आरो बेनिफ्राय मोनबा थांबाय। बेनिफ्राय इनियाव इटा, इसे आरो थाबावगोन इसारा, बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय इन्दि। दा बेबायदिनो गोलाव गुसुं बेफोरजों बानायनो हायो, नाथाय गोलाव नि थाखाय जोङो बड' सोदोबफोरखौ मोना, बेखायनो गुबुन सोदोबफोरखौ बाहायनांगौ जायो, जेरै ईद बे आरो। ओमफ्राय बेनिफ्राय आरोबाव सोदों जेरै जाय बेवहाय नुनो मोननाय जागोन इल। बेनिफ्राय दङ आरोबाव गासै मोनबा मोनफ्रोमबो हांखोनिफ्राय मोनबा सोदों इगोल। बेनिफ्राय आरोबाव मा दंबावो नायबावनि इसोर बे। आरो बेनिफ्रायनो फारियै उनिफ्राय गोलाव बेफोर गासैयावबो नोंथांमोना नुगोन। जेरै उआव बेलायाव नायदोलाय उर, अमा उरनाय, माबा उरनाय, एम्फौ उरनाय, उननाय, उन्दु, बेनिफ्राय उदै, उला, बे आरो फारियै। आरो बेनिफ्राय नुनो गोलाव उनि उद, बेनिफ्राय दङ उदनि उनाव उल, हिन्दी सोदोब बेखौ सोनांगौ जायो उत्तम। आरो बेनिफ्राय दङ माबे उजाला। आरो बेनिफ्राय मा दङ उपर बेफोरो। आरो दाना रिजोंबोथ' बर' सोदोब मोना, जोङो रिजों रयकार रि सोलिरो, बेखायनो बेयाव मा नुगोन जोङो रिन हिन्दी सोदोब नङाबा गुबुन सोदोब असमिया सोदोबखौ लानांगौ जायो। बे दङ ऋषि। आरो नेक्स्टआव दं मा रितु। बेखौ सानफ्रोमबो दैलि एक्सारसाइस खालामनो हागोन जों गथ'फोरखौ लानानै। रितुनि उनावहाय मा दङ नायदिनि आरोबाव फारियै बोलादों रिटपेट बे। आरो बेनिफ्राय दङ जोंहा मोनब्रै हांखो दंबावो, जाहैबाय ए, ऐ, औ। एयाव दङ एव, बेनिफ्राय दङ एमनिफ्राय नुगोन एसे, एफा होनबाबो जाबायमोन एमाव। एयाव मोनो जोङो एम्फौ, ऐआवसो जों बारा मोना, ऐआव जोंनाव बर'आव गोबां खम। जेरै ऐआव दङ जोंना एम, बिसिना एम, एइटु बेथ' असमिया सोदोब बाहायनांगौ जाबाय। आरो बेनिफ्राय दङ एलान, एलाम। आरो दंबावो बेवहाय फारि ऐराबत बे। आरो ओमफ्राय ओजों जों गोबांनो बर'आव गोबांनो ओलां। आरो बेनिफ्राय ओआव उनिसद थायोबा मेरला जायो, जेरै ओंखाम, ओलोंगि बेफोरो। नैबे ओलोंगि उन्दैखौ सोरबा उन्दैबो होनो डाइलेक्टआव। ओनसोल बे। आरो बे ओनसोलनि उनाव आरो मोनसे मा थाबावनो हागौ ओमफ्राय आरो होनाय जाहैबाय आरो। बेनिफ्रायनो औआवबो जों गोबां मोना, मोनफा मोननै बर' मोनो। औबं मोनाबाबो नागिरबा मोननो हागौ मोनबासिमखौ। औबा डाइलेक्टआव रावसायाव नागिरबा मोनगोन, सोरबा मा होनो औरत। आरो बेनिफ्राय दंबावो मा औदाब,
अदाबखौसो अरदाबबो होनो, अगदाबबो होनो, औलाद। दा बे जायखिजाया बेयाव मा गारां बोनाय आदब एबा गारांखौ मारै बोयो, औनि सुर बोनाया मारै, गारां बोनाया मारै, रिंसार बोनाया मारै, बेखौ नायनाय जादों आरो। बेनिफ्राय जोङो फारियै आरोबाव मोनसे, बे जाहैबाय लेंगुवेजनि एबा रावनि, बेनिफ्राय नैबे जाहैबाय अनजिमानि एबा निउमारेसिनि, सानखान्थिनि। दा बेयाव अनजिमानि सिनायथि दङ 1 2 3 4 5 6, बेखौ 1नि सिगां आरो उन बेखौ देखायनाय जादों। बेनिफ्राय आरोबाव नैबेहाय 3नि सिगां मा जायो, 2, 3नि उनाव मा जागोन 4। इन्टारेस्टिंनिल' आरो बे 1 2 3 4 आ जेबो नङा, बेखौ बयबो सिनायखायो, नाथाय गथ'फोरखौ मुजिहोनो थाखायल' आरो बे, नङाबाथ' बिदि साजायनांलायनाय नङा। टिएलएमआनो बेनो, गथ'फोरखौ बोरैजाय माने एट्राक्ट गोसो बोहोनो हायो बिनि थाखायल' बानायनाय जायो, जिहेथु बेजोंनो फोरोंनाय आरोखि। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ नैबे जोंना नैबे 9मोन, 9नि सिगां 8, 8नि उनावहाय 9, 9नि उनावहाय 10, थिग बिदिनो नैबे मोनसे थालांबाय, बे जाहैगौमोन ना 7 एबा 7नि सिगां 6, 6, 6नि उनावहाय 8। दा बे मोनसेमोन आदब। बेनिफ्राय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मा नायदोनि, नैबेहाय नुनो मोननाय जाहैबाय मा जौगाफारि आरो हायगाफारि। दा बेयाव अनजिमा सिनायनायबो जाहैगोन। फार्स्टआव अनजिमा सिनायनाय जागोन 1 2 3 4 5 6 7 सिम, बेयो फांसे बिफां बादि फारि फारि गाखोलांगोन। आरो बेनिफ्राय गोजौआव 8नि उनावहाय फारियै फारियै फावसायबोफिनगोन 7, 6, 5, 4, 2 बेफोरबायदि आरो बेजों लोगोसे बेयावहाय जोंहा मा मोनसे गोनांथारा, बेयावनो अनजिमानि गियानबो मोनफागोन। अनजिमानि गियाना माबायदि मोनगोन नायनानै लानि। अनजिमानि गियान होनोबा जों नुगोन बेयाव 1 माने बेयाव सिङाव मामोन दङ, मोनसे माबा मोनसे सिम्बल, मोनसे जायखिजाया, जेरै बेहाय डट होनाय जादों एबा मोनसे बिन्दो होनाय जादों। 2आव 2, 3आव 3, 4आव 4, बिदिनो थांबाय थागोन आरो बे अनजिमानि गियान। 4आ माखौ होनाय जादों, 5आ माखौ होनाय जादों, बे मोनसे खेबसेयावनो 2 बा 3 सोलोंनो हानाय जागोन मोनसे फारिलाइ एबा मोनसे टिएलएमनि गेजेरजोंसो गथ'फोरा। दा बेनिफ्राय बेखौ गिदिर बानायोबा एबा सावगारिफोरखौ फिसा बानायोबा बेयाव 10, 15, 20 हालागै सोनो हागोन। आरो गोलाव आर्ट पेपारखौ गिदिर बानायोबा बांसिन सोनो हागोन। एबा अनजिमाखौ गिदिरनिफ्राय लायोबा गिदिर अनजिमानि बिसान मिथिनो हानाय जागोन आरो। जेरै 20निफ्राय स्टार्ट खालामोबा 21, 22, 23, 24 थांगोन आरो। 50निफ्राय स्टार्ट खालामबा गोलाव जागोन, गिदिर अनजिमाफोरखौ मोनथिहैगोन। नाथाय नैबे खालि FLN हिसाबै 1, 2 बेफोर बे थाखोनि फरायसाफोरखौ नायनाय जादों आरो। बेनिफ्राय आरोबाव मोनसेया जाहैबाय मा नैबेहाय खुगा राव जौगानाय महर दाथाय, नैबेयाव OLD बेखौ लानाय जादोंमोन। मा मा महर, बेखौ गथ'फोरनाव सोंनायसो जागोन, टिचारा खोन्थाग्रोनाय नङा। उनावहायसो बेखौ जों फोरोंगिरिफ्रा खिन्थानाय जागोन आरो। गिदिर, फिसा, गोबां, एसे, गुवार, गुसेब, थिग बिदिनो नैबे महर दुलुर आरो माने दाब्ले एबा मा लावसं, बेफोर गोलाव गुसुं, बेखौ खिन्थानाय जादों। बेनि गियान मोनगोन आरो महरखौ नायनानै गथ'फ्रा इन्टारेस्टिं मोनगोन, दांनायनानैबो मिथिगोन बेयो माबायदि, नैबे गुवार आरो गुसेब, बेखौबो गोजौ आरो गाहाय, बेखौबो आन्दाज मोनगोन आरो नायनानै। बुंनायल' नङा, खुगाजोंल' नङा, आखाइजों एबा मोगथाङाव दांनानैबो मिथिनो मोननाय जागोन, बेखौबो गोबां आरो एसेखौबो। दा नैबे गारां हांखोनि महर दाजाबनाय बेयो लेंगुवेजनियाव। दा बेयावहाय गारां हांखो माखासेफोरखौ जों सेलेक्ट खालामदों। बेनि उनावहाय बेयाव गारां हांखोनि लेङाइ महर एबा गारां हांखोनि नैथि महर अखार, जेखौ होनना बुंदोंमोन सिगाङाव, आखार, आनि महर, इकार, बेफोरखौ मोनफा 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 फज'नाय। जेरै अखौ लानानै बिदि ग'नि उनाव मोनसे फज'बा मा जायो, बेखौ लायै लायै बुंगोन आरो फरायगोन। ग, ज, थ, द, न बेफोरबायदि आरो। आखौबो बेजोंनो मोनफा मोनफा होलांगोन। जेरै बआखर बा जाबाय, मजों लागायबा बेयो मा, सजों लागायबा सा, हजों लागायबा हा, बेफोरबायदि जालांगोन मोनफा मोनफा। थिग बेबायदिनो आरोबाव मोनसे बोखारबावबा मोनफा मोनफा मोनलांगोन। जेरै आनि उनाव मा फैगोन इजों, गजों लागायबा खि, गजों लागायबा गि, जजों लागायबा जि, थजों लागायबा थि, बे थांगोन। आरो गोलाव इ थाङोबा मोनसे गोलाव इ लागायबा गोलाव इनो थांगोन। जेरै बि, मि, बे जागोन आरो सजों लागायबा सि, हजों लागायबा हि, रि, बे। जेराव जोंना आरो बेबायदिनो जोंना गासै
जिसेथा कारा हांखोनि बेलायाव 10था लेङाइ महर थायो जिहेतु बेखौ लागायनो हायो जेरै उखार लागायबाय हनै नैबे गोलाव लागायबा गोलावनि महर आरो मारै सुर बोगोन बेखौ खोन्थानाय जागोन आरो गथ'फ्रा बेखौ दांनायनानैबो मिथिगोन आरो गथ'फोरखौनो गेलेहोनाय जागोन जिहेतु बा गथ'फोरखौ गेलेहोनाय जायो जिहेतु एखार बेयो एनि महरजों मजों मे सजों से हजों हु हे जागौमोन बे ओइनि बेलायाव बजों बै गजों कै गजों गै बेबायदि फारि फारि जालांबाय थागोन। बेनिफ्राय ओनि बेलायावबाबो एखेयानोखा बो मजों मो बिदिनो हजों हो सिजोंखि लागै आरो लजोंबा लो रजोंबा रो बे औनि बेलायाव औ खजों खौ बजों बौ बेफोरबायदि बेखौ मोनफा बोस्लाय फरायनो हानाय जागोन आरो बेनिफ्राय आरोबाव मा फारियै मोनसेया जाहैबाय नैबे अनजिमानि गियान बेयो अनजिमा गियान बेखौ बयबो मिथिगौ गोबां आदबै बानायनाय जायो बेखौ सिम्पोल बानायनाय जादों नाथाय सावगारिफोरखौ प्रेक्टिकेल आखिनानै बानायनाय जादों जेरै सेयाव मोनसे 2 मानि मोननै 3 मानि मोनथाम 4 मानि मोनब्रै बेफोरखौ सावगारि आखिथारनायनि गेजेरजों बानायनानै फोरमायनाय जादों आरो 8आव 8था 9आव 9था एडजास्ट खालामनाय जाबाय जायगा थोनखाय 10 एबा अनजिमा बुरजानि थाखाय फिसा सोनाय जादों दा बेखिनिमोन अब्ला लोगोफोर